मैनाथि नै जोंना न'आ बेनो नों जिरायथ' आं बै गुदिनि सकनिफ्राय माबा जाग्रा लानानै फैनि आया फामनालाय बहाथो थांदों आयाबो हे नाफाथि मोनाव माइरं जावहैदों आरो आफाया गोथै मोनाव हाजिरा मावहैदों माला फैगोन बिसोरलाय दा बेलासिनि 4टायावसो गगोन बिसोर नों बेनो जिरायथ' आं जाग्रा लानानै फैनि औ जागोन थां लानानै फै आंखौ जा ओंखाम उखैखाबाय जानानै होनसै माबा माबि ओइ खालाबाय दाख्लै उदै गाज्रि जानाया मोजां जादोंना जायाखैब्रा नोंनालाय हामाखैलै गोथैबाय दाख्लै सफारि बिजौ लोंनानै होननानैसो एसे मोजां जादों दाबो मोजां जाबावाखै हाब बिदिसो मा जायामोनब्रा नोंलाय खालाबाय जानायालाय बांद्राय जायाखैमोनलै जेबो अमा बेदरनि बे मेजेमनि थावा बेखौ थिगसे जानायावनो बिदि जाबाय खोमा आंहा नंगौ नामा ओमफ्रायलाय बाजारावलाय माथो लांफैदों नोंलाय है गोथैबाय इलामाव गस्ला लंपेन्ट नायफैदोंमोनलां आं गांनैसो खम दामाव मोनोबा गांनैसो लालाबायनानै थांनि ओमफ्राय नोंलाय माथो लांफैदों गोथैबाय ओइ हाजिरा मावग्रा दंफैयो नालाय ओंखायनोथ' आइया माबा जाग्रा लांफैनो थिनदों नंगौ नामा सोरथो मावदों हाजिराखौलाय हे बैनि दाब्ला बिफाया हाजिरा मावफैदों मा बेरा दुमलाबायदों गय बागानाव आच्छा नोंसिनाथ' गय बागाना देन्जार दंसैलै लाबोदोब्रा गोख्रै हिनजाव हाबा जानो लुगैथारबाय मा खालामनो खाला बन्दु आं आंनि लाइफखौसो नायगासिनो दंलै दानो हाबा जाथ'नो हाया माथो गय बागानानो मेरला 2.5 लाखसो मोनो खोमा बोसोरावनो जादोब्रा गोख्रै हाबा औलै एफाब गिदिर गय बागाना 2.5 लाखल' मोनो बोसोराव नंगौ नामा ओमफ्राय दालाय सोरखौथो हामजाखुमाय नोंलाय खोन्थादोब्रा आंनो बेसे खोनासंनो लुगैबाय आं होद नोंबो मा होनोब्रा काला बन्दु गोसथोनाय गैयालै आंना रावखौबो हामजायाखै आं नै माथो नोंसोरसो मा खालामफैदोंब्रा नोंसोरलाय बेहायलाय नै माथो दाब्लासो अबावथो थायोब्रा नोंलाय आजिखालि माथो नुथारला नोंखौलाय आंलाय न'आवनो थायो दा जेरावबो थाङाखै दा नोंसोरखौसो नुला माथो मा जोंखौ नुला जोंलाय माथो बेरायबाय थायो सानफ्रामबो सैमा आथिंफोर बायदि नोंसो बारायाव ओंखारला माथो आजिखालिलाय नंगौ नामा ओमफ्राय खबरफोरालाय मायदि खालाबाय खबरा बिदिनोसै दाब्लाबाय बोफ्लावलाबायनानै लावथलाबायो लबारफोर बायदि आंबो ओंखारोब्रा नोंसोरसो नुवा ओमफ्राय नोंहालाय माथो खबर गोथैबाय आंनाबो बिदिनोसैलै दाब्लाबाय मा बुंबावनो गेजेरावनो दे बेफोरखौ बादो ओमफ्राय माथो लांफैदों नोंलाय हिनजावा ओंखाम उखैदोंनो बिनिखायनो जाग्रा लांफैदों आं मा हिनजावनि जाग्रा लांफैदों नंगौना नङा जाखोब्रा मा डायलग मारिलाबायखोब्रा दाब्लाबाय डायलग नङालै बन्दुफोर लाब मारबाय आं बै हेडमास्टारनि फिसाजोखौ हाब नंगौना नङालै खोथाफोरालाय नोंमारगौब्रा लाब मारबाय आं मा फोथायालै नोंसोरलाय बे खालाजारनि मैथा माहाजोननि फिसाजोखौ नामा औ मैथा माहाजोननि फिसाजोखौनो लाबबाय आं हाब हागौलै नोंबो एफा माहाजोननि फिसाजोखौलाय बोरै मोनलाबायखोब्रा नोंलाय एसे खायदा बोराय खोन्थाब्रा जोंनोबो जोंबो एसे फथायनानै लानि अब्लाथ' दाब्लाबाया गल'बायलै माथो एफा माहाजोन फिसाजोआबो सासेल'बावसो सम्पतियाथ' गासिबो नोंनिनो जाजोबखाबाय औ गब्लमारबायथ' आरो बियो आंथ' हा हुखौनो 30 बिगासो दं होननाय खोनादों नंगौना नङाथाय दंथ' आरो 30 बिगासो जागोन खोमा एसे बुरजायानो दं हाब खाफाल नांगौलै नों बायदि मोननो जोंहाथ' खाफालानो गैजाया जोंहा सोरखौबा हास्थायबाबो मोननो रोङाखै होद नोंसोरबो मा मानबाय थायोब्रा थादोलै थांसै आं हिनजावा न'आव हारसिं दं ओंखाम उखैदों होनदों जाग्रा लानानै थांसै आं गोख्रै थादो दे हाब मालाय बेनासो खाफाला जोंगारबायब्रा जोंनालाय माला जोंबावगोनब्रा हे प्रभु जोंखौबो नायहरदोब्रा एसे होद जालालै नोंबो मा मानबाय थायो थुदो जाबो थांसै बिफा माबाफोर जादो बिदिलाय बिसिबांसो थाबाय थानो जाया लोङालाय जानोनो हालालै बिमा बे फिसाजोखौ सानैनो जेबो हाबला आंना उदैयाव बांद्राय साननांला दा प्रेसारासो बारा जागोन नोंना बिफा सानबाबो सानफ्लांबाय थायो बिमा लायनानै फैफिननायानो मोजां जासिन नामा बे फिसाजोखौ लायबाबो फैफिनबावगोन बियो थांखानाया बेनोथ' अख्रायाबो जिबायदि अख्राखा मा खालामनाया मोजां जागोनथाय बिमा ओरैबायदि खालामसै खोमा बिफा दाब्लानाथ' हा हुबो गैजाखाया न' बांबो गैजाखाया बेहायनो लानानै दोनफैनोसै खोमा दाब्लाखौ गोरजिया दोनफैनोसै खोमा बेबा दाब्लायावा गोरजिया थानो राजि जागोन ना जाया मानो जाया बेलाय आंनि फिसाजोखौ नांगौबा गोरजिया थाफैथारनांगोन बियो थ' होनबालाय बे दाब्लाजों गाबोन थांनानै मोजां रायलायहैनोसै बिदि खालामनायानो मोजां जासिगोन दे नों बेखौल' जादो बिसिबांथो जाया लोङालाय थाबावनो नोंलाय जेबो हाबला होनखाबाय बे फिसाजोखौ नुबासो हाबसिगोन आंहा मेंबायलै बुरै नोंखौलाय मेङाखै मेंबायथ' आरो आंखौबो जा मेंबाय एसे बुरजा माइरंखौ जावजोबनाय हारसिंनो बे दाब्लायालाय बहा थांलायखो बेलाय ओइ दाब्ला ओइ दै गिलाससो लाबोलाय आंनो दाब्लाया गैया आफा लोगोफोरजों बेरायहैदों नोंलाय सोरथो जाखो आरो जोंनि न'आवलाय माथो खालामफैलाबायदों औ नोंलाय जोंनि न'आवलाय माथो खालामफैदों सोरथो नोंलाय माबा आफा आं दाब्लानि गोसथोनाय
मा दाब्लानि गोसोथोनाय दाब्लायालाय जोंनो मालाबाबो खोन्थायाखै माथो गोसोथोनाय दंखायो होननानैलाय बिदिसो खोथाया ओमफ्राय मा आलासि जानो फैखोना माखो नङा आफा आं नोंसिनावनो थाफैखाबाय मा होनदों नोङो औ आफा आं खारसन फैखाबाय माबा आफा जोंनि बाबाया आंखौ गुबुनजों हाबा होबाय थानो नागिरनायखाय आं दाब्लानाव खारसन फैखाबाय दाब्लाया बिदिसो बियो सिरि सिरि सालाया र' फैथोंल' बियो दाब्लाया आफा मा जाखो आफा साला मा जाखोसो होनदों नोङो बहा थांनायमोन दासो फैलायनायलाय आरो सोर बेलाय सोरनि फिसाजो बेलाय माबालै आफा बै खालाजारनि मैथा माहाजोननि फिसाजो बै खालाजारनि मैथा माहाजोना बे एल पि स्कुलनि हेडमास्टारा बिनि नामा औ आफा बिनिनो मा बिनि फिसाजोखौसो मोनबाय आरो नोङो रावखौ मोनथारासै मानसिखौनो नायनोनो बायो आं देन्जार दुगाखायनो खोथायानो गिदिर गिदिरल' बेना आफा बिफाया गुबुनजों हाबा होनो नारबाय थानायखाय लानानै फैबाय आं बा मोजांसो होनलायबावदों बिफाखौ गियाखै नों बिफाया केस होबा मा जानांगौ जाखो नोंसोरथ' खारखुमाबोदोंसो साला ओइ आफा केस होनाय नङा बियो बहा केस होलाबायनो बेलाय दे गाबोन रायलायनोसै जा मेंबाय आंखौ दसे रेस्ट लानोसै आं औ बिफा मेंबायबालाय दसे रेस्ट लादो नै आजा फैसा 50 थाखा मोनबोदों आं माइरं जावनायनि थां बेजों बेदर लानानै फैदों दाउ बेलार लाबो फैसाया थां बिहामजो नोंहावनो दै गुदुं फुदुंनानै दोनदां दा आथिं आखाइ सुगोन बियो बै उनाव बन दं बेजों अर जरायनानै दै गुदुं फुदुंनानै दोन गेस गैया नामा आयै आं बनफोरजों अर जरायनो रोंलायलाङाहाय मा बनजों अर जरायनो रोङा ओंखाम ओंख्रिलाय संनो रोंगौना रोङा ओंखाम ओंख्रिखौबो बांद्राय रोङा आयै आं संनो हा बिदिजों जानाय नङा दा बिहामजो ओंखाम ओंख्रिखौ नोंनो संजोबनांगोन जों बाहेरायाव खामानि मावहैयो गेस मोनबा एसे साबसिन जागौमोन खोमा आयै आं बनफोरखौ जरायनो रोंलायलाङाना बनजोंनो संनांसिगोन दा बिहामजो गेसानो गैया जोंहा गेस सोनोबो फैसायानो गैबावासो बिदिबालाय अरजाया दे आयै बनजोंनो संनोसै आं अर जरायनानै होनि नोंनो नों संबानो जाबाय औ जागोन दे आयै ओंखामाबो गोथां गोथां ओंख्रियाबो संख्रि गोबाबबाव मा जाबावगोन बे हिनजावजों ओइ बिमा बे ओंखाम ओंख्रिया मादि संदों नोंलाय माथो मानो गाबज्रिहरखो माथो जादों ओंखाम ओंख्रियालाय मा जादोंसो होनदों ओंखामाबो गोथां ओंख्रियाबो संख्रि गोबाबबाव बोरै जानांगौ बिदिखौलाय मा ओंखाम ओंख्रिया बिदिसो जादों औ जादोंथ' आरो जायालै नोंजोंबो बेदर ओंख्रिलाय माबा गोथाव जानो सानबाय आं थै मा खालामलै नोङो ओंखाम ओंख्रिखौ आं सङाखै दा नोंहामजोआसो संदों नोंहामजो गोदानासो खोथाया बिदिसो नोंहाबो मानो जात पात संनो होलाबायनांगौ आं मेंनायखाय दसे रेस्ट लादोंमोन आरो रेस्ट लादों दाना जाबावदों ओंखाम ओंख्रिया बोरै जाबावगोन बेखौलाय थै जायालै नोंसोरजोंबो दाब्ला माथो बिसिनायाव गंसेल' बहाथो उन्दुगोन आंलाय नों बिसिनायाव उन्दुनो मोननाय नङा दा हायावसो उन्दुनांगोन आइ आफायासो बिसिनायाव उन्दुयो मा हायाव उन्दुनो हानाय नङा दां हायाव जिबनावबो उन्दुफेराखै आं माथो जाखो बिसिनाफोर बनानै होनो हाला बिहामजोनो माबा मैनाथिया हायाव उन्दुनो हानाय नङानो बिसिनायावसो उन्दुगोननो नोंसोर हायाव उन्दुदो दिनैनिफ्राय बिदिसो नोमफायाबो हायाव उन्दुनो हागोन ना हाया दे सोंनाय नायनि आं आइना प्लिज दे नोंसोर हायावनो उन्दु आं हायाव उन्दुनो हानाय नङा जागोन दे सोंनि आं नोमफानाव ओमफ्राय दाब्लायालाय बहाथो उन्दुगोन आं बारायाव उन्दुनोसै बे बारहानि फालेङाव बे गथ'आबो साला बिहामजो लाबबाय माबा ओंखाम ओंख्रि संलायनो रोङैखौसो मोनबोबाय आरो साला मा जाबावगोन दाना सानफ्रामबो बिदिनो ओंखाम गोथां ओंख्रि गोबाब मोनजाबाय थाबा मा जागोनलै हे प्रभु नोंसो मिथिसिगौ आंनि दुखुखौ नै बिफा जों हायावसो उन्दुनांसिगोनो हायाव उन्दुनो हागोन ना हाया नोंलाय हायाव उन्दुनो मानो बिसिनायालाय मा जाखो जोंहालाय माबा बिहामजो हायाव उन्दुनायानो जोंखौ हायावसो उन्दुनो थिनबाय गावहा बिसिनायाव उन्दुनोसैनो हे प्रभु माथो फैग्रोमोनानो बिसना सिखौ फैयो होनखाबाय आरो मा सिख'नांगौ दंबावो बेबा नोंनो मा मोनसे खालामदोलै प्रभु हायावनो लगायनोसै दा जोंनि बिसनाखौ दे हायावनो खालामदो उन्दुनो हायाबालाय माथो खालामबावनो दे उन्दुनोसै गोरै बयबो थां दे बिफा जादे बिदि जायाखै थाबा मा जाबावनांगौ जाखो आं जानो हालालै जेबो माबा गोजोननायानो गैला आंना बे फिसाजोखौ सानहर बांद्राय साननांला होनखाबाय आं नोंखौ गाबोन थांगोन ना नायनो दिनै सानसे जेबो जायासै नोङो जादो नै माबा बिदि जानायफोराव बोरै जानो हानोब्रा बिमा ओइ बिमा गोख्रै फैद'लै लेट जालांबाय 8:30 जालांबाय थौद' गोख्रै थांसै जाबाय बे ओंखाम ओंख्रि संनानै लेट जालांबाय हा ओमफ्राय बिहामजोआ दाबो सिखाराखै सिखाराखै बेबा न'आवबा बिसिबां गोबाव उन्दुयो
मा जाबावगोनलै जोंनि खाफाला माबायदि बिहामजो मोनबोखो जों बेनोथ' जोंसो खामानि मावनानै संनानैबो जाहोबावनांसिगोन खोमा थुदो जा थांसै लेट जालांबाय ओइ जुंखा मा खालामदोंलाय माथो खालासो नै आं सिरियाल नायदों मा सिरियाल नायदों नोंलाय माबासोलै अनुपमा सिरियाल न'आवनो जाम्बि सिरियालखौ नायबाय थादों नोंहा मालाय नों गोसोनाय दाब्लाया हिनजाव लाबबाय दा मिथियाखै नोङो नों बेफोरखौ मा होनदों खाला आंनि सिगाङाव गोदाव सोराव बखिबाय थानाय आया गोदाव सोराव नङाब्रा दाब्लाया जोंनो मैयानो खोन्थादों गावनो हिनजाव लाबबाय होननानै जोंबा सकसो जादोंमोन नंगौना नङा सानदोंमोन मा खाला नोंमारगौ नामा औलै औ नोंमारगौ लाबमारबायनो दे नोंहा थादो आदांसै आयु लाबोमारबायबा मा जानांगौ दे दाना आंबो आगोलनो बुंनानै लायासै आगोलनो बुंबा मा जागौमोन खोमा र' खोथाया नोंमारगौना नोंमारा आं नायनानै फैनांसिगोन मिनाथि 9ता जालांबायलै माथो दाबो सिखारदो हामाथियाखो मानो जोबथा फुङावलाय फोजालाबायखो आंखौलाय दासो सोरबा फुं जाबावनो 9ता जालांबाय दे ओंखामफोरा जानानै बे थोरसिफोरा सुनानै दोन है थोरसिखौ नों सु आं सुवा आं सुनो बायो जा बासोगारो आं थोरसि सुनो दे दा सुगोन आं नों ओंखामखौल' जाहैग्रोदो आयु फाग्लाया लाबोमारबायसो दाना मा जाबावनांगौ दे आंसो इमान मोजां मोनोमोन नोंखौ दाब्ला दाना मा जाबावनांगौ दे फैदो खाथियाव